गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ आलादा रायजो बडलेण्डनि थाखाय सोमावसारना गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि 35थि मुंख्लं सान। बर'नि थामोनथा रैखाथिनि थाखाय आलदा हादरनि सोमावसारनायाव 1987 मायथाइनि 12 जुन अक्ट'आव सुजित नार्जारिया सुथुरनि अन्थाइ खुबैनाय गाग्लोबनायाव गिबि मुंख्लं जादोंमोन। 35थि बडलेण्ड मुंख्लं सानाव सुजित नार्जारिनि मुंख्लं सानखौ रायजोनाङै बर' माहारिया गोसो गोथारै फालिदों आरो गेदेमा मुंख्लं सुजित नार्जारिनो बर' हारिनि साफ्रोमबो सिबिनाय, खुलुमनाय आरो मान होनायखौ बावहरदों। सुजित नार्जारिया आलदा बडलेण्ड सोमावसारनाय समनि गिबि मुंख्लं। थांनाय 8 जुन खालारखालि बिटिसिनि मोनसेल' बियाब 22 नं ककलाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट साननाया मैया 8 रिंगानिफ्राय जागायो। गासै 72,416 भटारफ्रा साब्रै बिजाथि फारियै बिजेपि, इउपिपिएल आरो जेएसपिनि मदद होजानाय बिजाथि मन्टु बर', बिपिएमनि बिजाथि शंकर बसुमतारी, पिबिआइनि बिजाथि लब कुमार बसुमतारी, उदां बिजाथि हिरेन सर्माया बिथांमोननो भट होयो। मख'नो गोनांदि भट साननाय बायदियै इउपिपिएल, बिजेपि, जेएसपि जथाय हान्जानि बिजाथि मन्टु बर'आ देरहासार जानो हायो। भट साननाय बायदियै इउपिपिएल, बिजेपि, जेएसपि जथाय हान्जानि बिजाथि मन्टु बर'आ गासै 32,571, बिपिएमनि बिजाथि शंकर बसुमतारीया गासै भट 16,225, पिबिआइनि बिजाथि लब कुमार बसुमतारीया 336 आरो उदां बिजाथि हिरेन सर्माया 1,226 भट मोननो हायो। गुबुन फारसेथिं कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव लांहिननिफ्राय बिजेपिनि बिजाथि बिलि महन खाख्लारिया देरहासार जानो हायो। गुवाहाटी मेडिकेल कलेजनि बानजायनायाव रिजनेल डेन्टेल कलेज, रिजनेल नार्सिं कलेज आरो इनस्टिट्युट अफ पेरामेडिकेल साइन्सनि हेफाजाबजों जेएमसिएच स्टाफ केन्टिनआव बड' प्लेसमेन्ट काम गेट टुगेदार हाबाफारि खुंदों। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिसेस दैमारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारी बिथांमोना। बर' बिजोंजों फरायना बांसिन नाम्बार मोननाय सा 10 फरायसानो एबसुआ बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होबोगासिनो। देग्लायबो एबसुआ होनो थियारि जाबाय। गाबोन 14 जुनाव दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गथायगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायदों आरो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो खावलायदों। मेरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीया। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ चिरांनि जांख्रिखां फोथार बेंटलाव होनाय जागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सिमेन्ट सापरे एबसुआ 35थि बडलेण्ड मुंख्लं सान फालिनायाव बावैसो सान सिगां एजिपि हानजानिफ्राय ओंखारनाय चित्तरन्जन बसुमतारीया गेवलां सावरायमेलाव बाहागो लानानै बुंथियोदि राजखान्थियारि नङै रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखायसो बिथाङा राजखान्थिनिफ्राय ओंखारदों होनना। बिथाङा बुंबावदों धुबुरीनिफ्राय सरियासिम दावबायदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय सहाय नांगोन होननानै। लोगोसे बिथाङा बुंदों दायो नन पलिटिकेलि मुभसो खालामगोन होनना खौरां बिजोङाव बुंथियो। थांनाय 10 जुन शुक्रबार मोनाखालि बङाइगावआव सासे 48 बोसोर बैसोनि हाबा जानाय आइजोआ गावखौनो केरासिन लुना लानानै अरजों सावना लादों। मिथिहोनाय बायदिब्ला बे आइजोआ साखाथिनि नखरजों गुबुंले दै गबोनायखौ लानानै दावराव जादोंमोन। गुबुंले दै गबोनायखौ लानानै जिउ खोमाना लानाय आइजोआ दान मोनसेसो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दंमोन। नाथाय अब्लाबो साखाथि नखरा बिनि फारसे जेबो खोमाखौनो सुवाखैमोन। नाथाय थांनाय शुक्रबारखालि साखाथियाव थानाय नखरनि फिसाय हारि बाक्ता कसा आरो बेनि हिन्जावआ बे आइजोखौ गाज्रि राव बाहायनानै रायदोंमोन। लोगो लोगोनो आइजोआ गाज्रि राव बुंजानायखौ दुखु मोननानै सहायना थानो हायैयाव दुगैग्रा खथायाव थाङो आरो गावखौनो केरासिनजों लुलाना लाना अरजों सावनानै लायो। बेबायदि दुखुनांथाव जाथाया बङाइगाव गोख्रैयैनो गोसारनो हमो। पुलिसा जाथायखौ मिथिनानै जायगायाव थांना हारि बाक्ता कस आरो गीता कचखौ हमो आरो सोंथि सोङो। फारसेथिं हारि बाक्ता कचनि सानै फिसाज्लाफ्रा जाथाय जानायनिफ्राय खारखोमानानै थानायखौ मिथिहोयो। साखाथियाव नुनाय मानसिफोरा हारि बाक्ता कच आरो बेनि हिन्जावआ जिउ गोमानानै लानाय आइजोखौ अयथासार खालामनायखौ मिथिहोयो। हारिनि सार्थ एबसुआ गासिबो दैदेनगिरिजोंनो सावरायनो थियारि होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। 35थि बडलेण्ड मुंख्लं सानखौ एबसुआ देग्लाय धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय एसपि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मेरुयै खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलनि गोथार आर'जखौ जागायनानै आफादनि फिरफिलाखौ ससे बेरहोयो मेरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बडलेण्ड मुंख्लंफोरनि बिबार बावजेनो एबसुनि बारग' बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया आरो सुजित नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो बिकेडब्लिउएसनि लेङाइ सिएम रमिय' पि नार्जारिया। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोयो मुर्शिद रजत रामसिंहारि आरो ललित चन्द्र बर' लोगोसे मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलिखौ गायजेनो मनरन्जन बसुमतारीया।
मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बर' माहारिबाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिहोमा आयदाखौ लानानै खुंनाय गेवलां सावरायमेलखौ मासि लानानै दैदेनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो सावरायमेलखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ गाहाय नेतारि प्रसन्त बर'आ। बे मुंख्लं साननि गेवलां मेलाव गोबां गेदेमा आलासि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। फकि हागा गामियाव मैदेरनि गाग्लोबनाय, रान्दि आइजोनि थाग्रा न'खौ बोफायदों मैदेरा। शिबा प्रसाद कलिता बिथाङा राङारि अनसुंथाइ होदों। रायमना हाग्रा ओनसोलनिफ्राय गासै माबा हाग्रानि मैदेर फालोआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फकि हागा गामियाव फुंनि 3 रिंगासो समाव सासे सुमि हास्ता मुंनि रान्दि आइजोनि थाग्रा न'खौ गाज्रिथारैनो सिफायनानै होलांदों। लोगोसे माइरं मुवा बेसाद आरो न'खरनि गोनां गोबां बेसादफोरखौ नस्थ' खालामदों मैदेरा। जाग्रा मुवा माइरं दैरं जालांजोबदों मैदेर फालोआ। खहा जानांनाय रान्दि आइजोनि न'खराव सुलाद लाहैदों साबखाथा पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि शिबा प्रसाद कलिता बिथाङा आरो रान्दि आइजो सुमि हास्तानो राङारि अनसुंथाइ होदों बिथाङा। लोगोसे गामिनि सुबुंफोराबो अनसुंथाइ होदों सुमि हास्तानो। फुंनि 5 रिंगासो समाव मैदेर फालोआ मोनथिनो मोनै जायगायाव आनजाना थाङो होननानै फोरमायदों सुमि हास्ताया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। अरुणाचल प्रदेशनि भारत आरो चीननि सिमायाव डिउटि होबाय थानाय सासे आर्मि जवाना गोमानानै दङ। खौरांनि बायदिब्ला बे आर्मि जवाना गोमाना थानाया 13 सानसो जाबाय। मा जाहोननि थाखाय बहाय गोमानानै दं दासिम बेनि जेबो रोखा खौरां मोननाय जायाखै। गोमानाय आर्मि जवाननि मुङानो जाबाय प्रकाश सिंह राणा, उत्तराखन्ड देहरादूननि थागिबि। मिथिहोनाय बायदिब्ला बे आर्मि जवाना थांनाय 29 मेनिफ्रायनो गोमानानै दङ। गोमानाय खौरांखौ आर्मि जवाननि न'खरनो मिथिहरनाय जाबाय। खौरांखौ मोननानै आर्मि जवाननि न'खरनि सोद्रोमाफ्रा दा जोबोद उसुआव बादा जानानै दङ। भारतारि आर्मिफोरा दा बेनि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरगासिनो दङ होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।